आङो बेखौ बे मोनथाम फेसबुक पेजनि बिटिआर दले आदा बिटिआर आरो सालाकाथि हालाम आरो बिटिआर सोदोब बेसोर जुदि बे फेसबुक पेजनिफ्राय बोखारनानै लायाबा आं बेखौ आयेननि साजा लानाय जागोन जोंनि बनसु आफादा बेखौ ओरैनो सहायना थानाय नङा मानिनो हानाय नङा। खुलुमबाय। आं क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफादनि जानानै मोनसे प्रेस मिट होनो सानदों। आं श्री सन्जय कुमार ब्रह्म। दहायसो बावैसो फुङाव आं मोनसे फेसबुक पेजाव मोनसे आंनि नामै मोनसे फेक निउस होनायखौ आं नुनो मोनदों। बे फेसबुक पेजनि नामानो जाहैबाय दले आदा बिटिआर आरो बिटिआर सोदोब सालाकाथि हालाम। बे पेजाव आंनि मुङै आरो पार्टिनि बिपिएफ पार्टिनि मुं लानानै मोनसे आंखौ फेक माने फैसाजों फटकखौ हगारनाय आं नुनो मोनदों। बेखौ आं क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफाद बनसुनि जानानै आंखौ निन्दा खालामहरो। जाहाथे बैसोरबायदि फेसबुक पेज खुलिग्रा मानसिया बेबायदि एडिटिं बानायनानै हगारनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। आं बेखौ बर' माहारि फरायसा आफादनि जानानै आं बेखौ गोख्रोङै आङो बेखौ माने निन्दा खालामहरो। आरो बे पेजजोंनो बेखौ जाहाथे जोंनि बर' माहारियारि बनसु फरायसा आफादखौ बदनाम खालामनो थाखाय बा बिपिएफ पार्टिखौ बदनाम खालामनो थाखाय बेखौ थारमाने बिसोरो एडिटिं बानायनानै दानि जुगाव एआई बिनि उसिलायै आजिखालि फेक बानायो आरोना। बे फेक बानायनायखौ बेबायदि जाहाथे बानायनाङा बिनि थाखाय आं बेखौ खावलायनाय जायो। आरो आं बेजों लोगोसे खावलायनो सानबावदों दि जोंनि बनसु आफादा बेबायदि फेक खालामबाय थायोब्ला बेखौ जों खिन्थु सहायनानै थानाय नङा। आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा बे बिटिआर सोदोब आरो सालाकाथि हालाम दले आदा बिटिआर बिसोर जुदि बे फेसबुक पेजनिफ्राय बे फेक होनाय इमेज पिक्सार होनायखौ जुदि बोखाराब्ला बेखौ आयेननि बेबस्था लानाय जागोन। आरो बिसोरो निमाहा बिनांगौ। बबे पेजनिफ्राय मोनदों बेखौ निमाहा बिनांगौ, नङाबा बेखौ जों आयेननि बेबस्था लानाय जागोन। आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा बेखौ मालाबाबो गनायनानै लानो हानाय नङा। आं मोनसे खोथाखौ खावलायनो सानो, जाहाथे पलिटिकेला पलिटिकेल बायदि थाथों। जोंनि बेयाव जोंहा बर' माहारि फरायसा आफादा बनसुआ रावबो पलिटिकेलजों लोब्बा गैया। पलिटिकेलजों लोब्बा लाफानानै दि दिनै एडिटिं बानायनानै दि आंनि इमेज आंनि बे फैसा थफ्ला लानाय देखायनाया बेयो पार्टिजों मा लोब्बा दं? बेयाव बिपिएफखौ मानो नाम होफाखो? आरो बे मोनथाम फेसबुक पेजनि चेनेलनि जाय बिगोमाफोर सालायो बिसोरो आं माबायदि बे गावनि मानसि आरो आं माबायदि न'आव थायो बिसोर बे आंनि न'आव थांनानै नायनो हागोन आरोना। आं माबायदि सोलियो, आं माबायदियै न'आव थायो बेखौ नायनो हागोन। आरो आं माबायदि बे गावनि मानसि बिसोर नायनो हागोन आरोना। बेबायदि नंखाय बांखाय बेबायदि एडिटिं खालामनानै होनायखौ आं साबजानाय मोनाखै। आरो जोंनि दुलाराय बर' माहारि फरायसा आफाद बनसुआबो बेखौ गोरलैयैनो सहायनानै लानो हानाय नङा।